गिबियावनो गासै दुलाराय बर' रायजो राजाखौ आं खनसे फिन बरायनानै लानाय जाबाय। दिनैहाय आं माखासे मोनसे निउस पेपार सासे लोगोआ आंनो फेसबुकआव हरनानै होनदों। 28 थारिखनि बे निउसआ आं बेखौ स्क्रिनावबो हगारनानै होगोन। बर' आन्दलन समाव अबर'फ्राबो थैदों, बिनि अनसुंथाइखौ होगोन होननानै मोनसे डिक्लेयार होदों दै। नोंथांमोना समस्त गासै बर' रायजो राजा आरो NDFBनि जेसेबां लिडारफोर दं, थेखा खर' गिदिर प्रेसिडेन्ट, भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोना नायनाया मोजां आरो जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोना नायनाया मोजां आरो गुरुत्त होनायाबो मोजां। नोंथांमोननि बे NDFBनि लिडारफोरा ओरैबा थांनानै आर'नाइ गाननाय, ओरैबा थांनानै आर'नाइ गाननाय, सोरनावबा पलिटिक्स हान्जायाव हाबनानै आर'नाइ गाननाय, बियो जानाय नङा। नोंसोरो NDFBनि लिडारफोरा गावबा गावनि खोथाखौ सानबा जानाय नङा। बे दिनैहाय नाय पेपार स्टेटमेन्टआव ओंखारबाय। बर'नि आन्दलन समाव गुबुन हारिया थैनायफ्रा गावथार जानाय, बुथार जानाय, जाय हक बर' आन्दलन समाव जायफ्रा अबर'फोर थैदों बिसोरनो थाखाय अनसुंथाइ, रिहेबिलिट ना मा होननानै बुङो बिदिखौ, अनसुंथाइ होफिननायनि बेखौ मोनसे निउस पेपाराव नुनो मोनदों। होनबा बिदिब्ला जोंनि NDFBनि गोबां मुंख्लं जानाय दं। बिथांमोना सोरनि थाखाय थैदों? बिथांमोना मा अनसुंथाइ मोननाय नंला नामा? गुबुन जाथियासो दिनै अबर'फोरासो दिनै पेपार स्टेटमेन्टआव ख्रां नुजादों। दिनै NDFBनि जिखिनि दावहा नांनायाव थैनायफोर बर' रायजो राजाफ्रा, बिसोरनि नामा दिनै पेपार स्टेटमेन्टआव मानो ओंखारनो हायाखै? बै NDFBनि लिडारफोर मा खालामनानै थादों बेफोरखौ नायसनाखै ना मा नोंथांमोननि जोङो गुबुन पार्टियाव हाबनाय, गुबुन दल संगठनाव हाबनाय, गुबुन पलिटिक्सआव हाबनाय, बेफोरनि आर'नाइ गाननायखौ जों NDFB केडारफोरा गथ'फ्रा नायबाय थानांगौ ना मा? ना जों बे अबर'फोरनो थाखाय अनसुंथाइ होनायखौ जों नायनांगौ? नोंसोरनि बे आर'नाइ गोजा गोमो ट्रेक्टरनि नांगोलनि बिदि गाननायखौ जों नायबाय थानांगौ नामा NDFBनि लिडारफोर? नोंसोरनि बेयाव थांनानै आरामनो थानानै खोथा बुंनाया